बे गय फुलिखौ बेसेबांसो गायदो ओरैनो 20,000सो गय फुलि जोङो बेवहाय जावैदोंमोन आच्छा बिनि गेजेराव खावसे गोबां मथा-मथि 60-70% साक्सेस जादों आरोना बेनिफ्राय जोङो फांसे फुलियाव 30 रां करि फाननाय जादों आरो बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय रुपहिनी राजाबिल गामियाव बे आबादखौ मावनाय जादों जों गय फुलिनि नार्सारि बानायनाय जादों गासै सोरबा बड'लेण्डनि रायजो राजाफोरा जुदि सोरनोबा नांगौबा नै राजाबिल गामियाव फैनानै लांफैनो हागोन आच्छा ओरैनो बेसेसो फानजाखो दा थांनाय बोसोराव जोङो 2,000सो फानजादों आरो देग्लाय बोसोराव बेसेबां फाननो हायो नाजागासिनो दं आथिखालावबो नै दा फानबाय थादों 30 रां करि फानबाय थादों दा आथिखालाव नै नुदोंना नै जों साब्रै ग्रुपआ बे खामानिखौ मावनाय जादों आं बिमोन्थाय दैमारि हिसाबै आरो अनिल नार्जारि उकुल नार्जारि आरो धनिराम बसुमतारि जों साब्रैया बे खेथिखौ मावनाय जादों आरोना दे